friends, good morning. Hello लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि सिबि ब्रह्म ब्लग YouTube चेनेलाव फिन खेबसे बयखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आसा खालामो लोगोफोर नोंथांमोनहा दिनैनि भिडिअखौ जोबजासे नायलांगोन लोगोफोर फैदो जों दिनै मानि थाखाय रेडि जादों नोंथांमोनहा आं एसे फोरमायना होनि दिनै जोंहा नै 2024 मायथाइयाव जानो गोनां फिरफिला बिरहोनायनि मेथाइ खननो थाखाय जों रेडि आब'मोनहा ओरैबायदि गावसा बिराद मोजां मोजां मंगलिय हारिनि ड्रेस गाननानै फैदों नालाय आंहा गोजा गाननानै आंखौ जारायबाय सरि आइ एम स' सरि बिनि थाखाय मोजां नुदोंना लोगोफोर मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ जोबोद समायना नुदों जोंना नै दाबो मानसिफ्रानो रेडि जायाखै ओमफ्राय ओरैहाय आं नोंथांमोननो देखायनोसै ओरैहाय जोंना नै फिरफिला बिरहोनायनि थाखाय रेडि बानायगासिनो दङ दासिमबो जोंना एसे लेट जानानै थांबाय दासो जाहांदों आरो बिदिबा लोगोफोर आरो गुबुन मा हायो आं एसे नोंथांमोननो शेयार खालामलांबाय थानोसै आरो नै जोंहा गामिनि गासै मावथि सोद्रोमाफोरा दिनैनि नुजाफैजोब्बाय एसे माखासे जोंनि दाब फारानि गासै आफादगिरि नेहाथारिया फैजोबनो हायैखाय जों दासिमबो प्रग्रामखौ लानो हानाय जायाखै एसे दिनैहाय लेट जाबाय आरो ना माखासे खामानि मावनायफोरा बेनि थाखायनो एसे मा होनबावनो आरो जोंहाबो नै थुलै सानैजों गथायजों हायो खोमा इसेखौनो रायो हिनजावफोरखौबा गाननांगौ गामसा एकदमबारे गस्ला गिन्जिल' गानबावनो जानै दैज्रिब बिफानाबो बिराद बरिया जादों फुरा ट्रेडिसनेलखा आरो ना गुमैनाथ' एकदमबारे बुंनांखाया जोंहा एकदम फ्लेग बायदिखा दासो रेडि जि टाइमानो लेट जाबाय आरो ना आयौ सयथिबो बिथां दङ बारग' गाहाय नेहाथारिमोन बिथाङा आरो दा लोगो आफादगिरि दा बिथाङा बैसागुनि फिरफिलाखौ उरायहोनो थाखाय बिथांखौ खावलायनाय जाबाय आरो बिथांमोनजों लोगोसे दरफ्रोमबो गामिनि आफादगिरि नेहाथारिमोनहा जाहाथे गावबागाव गामिनि फिरफिलाखौ उरायहैयो
बेबायदिनि नेरसोन बियो जोंनि खौसेथिनि गोजोन्थों। साबायखर बावबाय। थेंक इउ सै अब्लाबो साक्सेसफुल खालामना होनायनि थाखाय। लेग'इस्टिं खालामनायानो जोंना मेथाइ खननाया जोब्बाय। स' दिनैनि एसे समाजारि नियम हिसाबै एसे माखासे सावरायमेल बायदि जथुमबाय। सुबुंफोरनो जे जोंबो मोनसे सोद्रोम हारिनि मानसि जोंबो बैसागोखौ सोद्रोमै जानो रोंगौ। बेखायनो जोंबो दा जौस्राङाव जोङो बैसागु फोरबोखौ फालिनो उमंथि नार्जारि बिथाङाबो दङ, बारग' MLA महिनी मा होनो रमिय कुमार ब्रह्म बिथाङाबो दं। बिथांमोना बयबो गायसनजेननायनिफ्रायनो देहायै मोदोमै नांबोनानै दिनै बे बर' समाजखौ फोथांना लाखिनानै दं। बिदिनो 22 बोसोर जों आगान सुरबाय। खालमानसि 25 बेनो जोंनि बिजनि नोगोर बर' समाजनि गासै 20टा पारानिफ्राय दिनै जोङो दिनैनि बे बैसागु फोरबोनि मेलखौ दिनै जोङो खुंफुंनो आखायाव लाबाय। मानो होनबा देग्लायनि जोंनि जि जोंनि बैसागु फोरबो जोंनि बे इलेक्सननि खार'नाव जों दिनै एसेबांनाखि गाजा गोमजायै खुंफुंनो लानाय जायासै। स' जिखिनि जोङो नियम बायदियै बे प्रग्रामखौ खुंनो लाबाय। अब्लाबो जोङो माने जाफुंसारनायनि थाखाय जोबोद जोंनि साबायखर। भाबिबाय फैगौ बोसोराव जोङो गाजा गोमजायै बे रुपाथि मायथाइ फोरबोखौ जोङो फालिनो जोङो साखा-फारा खालामनांगौ जादों। जोङो जानजि खाफ्रानोसै। दा जिखियानो जाया बे बिजनि नोगोर बर' समाजनि फिरफिलानि सिङाव जोङो बिजनिनि गासै 900 फोलेर 900 परियाला जोङो खौसेथियै गसंथानानै थानांगौ। दानिख्रुइ साबना हामनासिन खालामनांगौ आरो जोङो मुलुगनि गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरनो दिन्थिनो नाजानांगौ जे जोङो बर' माहारि जोङो बैसागुखौ सोद्रोमै जोङो जायो फालियो। बेखौनो जोङो दिन्थिनो हानांगौ आरोखि। बेखायनो जे गावबागाव भाराफ्राव जों खौसे थाबाय थागोन। जों मुलुगनो देखायगोन जे जोङो जौगा मोनसे सोद्रोम हारि। बेखौनो जों बयबो थांखि लानानै आवगायलांनि। आङो दिनै बेखिनिखौनो बुंनानै बयनिबो खाथियाव गोदान बोसोरनि माने गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय बावनायजों लोगोसे खुलुमनाय जासिनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गुरै खर' गंग्लायै खावलायनाय थाबाय। हाबाफारिया जोबनानै थांबाय। दा जोङो रुंसारि बिथांमोननो बिबार बावनायनि हाबाफारि लासिगोन। गोजोननाय थाबाय। आंना मबाइला मा जाखो जा एसे प्रब्लेम होबाय आरोना। साथि माबानो दा नै रुंसारि बिथांमोननो बिबार बावनायनि हाबाफारिखौ जागायनो आखायाव लाबाय। आरो बिजनि नोगोराव रायजो जानानै बेवहाय रुंसारि जाफैनाय बिथांमोनखौ मान बावनायनि हाबाफारिया जाफैनो हानाय गामिनिनो बयनिख्रुइबो फुजिजाथाव मानिजाथाव गेदेर नोंथांमोन बेवहायनो नुजाफैनो माखासे हानाय जोंनि आङो गेदेमाफोरनि माखासेखौ थांखिनानै बिबार बावनाय दिनैसिम आरो हाबाफारिखौ माखासेखौ आं बुजिनो लाइभआव होनायनि थाखाय बेयाव नुजोबनो हायासै। बेनि थाखाय सरि। जोंहा बिबार बावनायनि हाबाफारिया जागासिनो दङ। जोंहा बारग' MCLA आदा गुनेस्वर मुसाहारि बिथाङाबो दा नै बिबार बावनायनि हाबाफारिखौ खालामगासिनो। बेवहाय जोंहानिनो से नं काब्लि बागाननि नेहाथारि बिथां दा बेवहायबो दिनै जोंहानि बिबार बावनायनि हाबाफारिखौ मावबाय। बेवहायबो दिनै
थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो दिनै जोंनि बिबार बावनायनि हाबाफारिखौ मावगासिनो दङ लोगोसेनो आब'मोनाबो दिनै जोंहा मेथाइ रोजाबगिरि आब'मोन आगै खालामबाय गोजोननाय थाबाय जोबोद साबायखर बावनाय थाबाय बिथांनिसिम आंखौ भिडिअ खेबनायाव हेफाजाब खालामनायनि थाखाय थामथि हाबाफारियाव दङ बिजिनिनि बर' समाजनि मानगोनां आफादगिरि सन्थला बसुमतारी सारा जागायसिगोन आरो मान बावनाय गिबि मान बावजेनगोन जोंनि आफादगिरि सन्थला बसुमतारी बिथाङानो दा बिथांखौ आङो जोंनि गोरबोनि मान बावलायनाय हाबाफारिखौ मावफुंलांनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। आरो जोङो जोंनि आफादगिरि बिथां सन्थला बसुमतारीखौ गिबियावनो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायग्रोनो खावलायनाय जाबाय। साबायखर बावबाय सारनिसिम। बैसोगोरानो मान बावनाय आरो बैसो उन्दैफोरनो बोर सारस्रिनाय बे हाबाफारि जों आङो बैसागुनि जाग्रा लोंग्राफ्रा गासै जोंना बेनो सौराय गाइखेर गोखै फ्रा रेडि आरो ना सिराखौनो सौराय होनलायो जोंना ओमफ्राय सौराय गैयाना आसलियाव ओमफ्राय सिरा सौराय बैसोआवथ' संग्रायानो बांसिन फुरा सौराय रेडि खालामगिरिफ्रा आं बिथांनो होनसै सेमोनबो होदोंमोन जोङो बसुमतारी सोर देदों होनदों आब' आंनो देदों नों देदों गोजोननाय थाबाय जोबोद साबायखर आब'निसिम आब'आ आब'मोन देगिरि सौराय देगिरिया बिसोरनो खालामग्राजों नै जोंहा बिनानावा मोसागोन दै दा मोजाङै नाय रायजोफोर गोसो होनानै नायदो एसे गोसो होनानै बयबो नायदो जाबा दाजा दसेनि थाखाय आरो ना गुड इभिनिं थ' जोङो नै रेडि जाबाय दा थांनो थाखाय जोङो नै मोसानो फुरा रेडि जानानै ओंखारबोबाय जोङो दा थाबायबाय जोङो
स' टाइमाबो जोबोद आंखालजों मोसानाय प्रेक्टिस खालामनानै ओंखारबाय जानाय जायैयाथ' मा होनबावनो साननैनि गेजेराव जोङो प्रेक्टिस खालामनानै ओंखारबाय बहाथो मोजां हाद्रायबावनो अब्लाबो बर'नि कालसारखौ लाखिनांगौ हिसाबै जोङो ओंखारबोबाय नै लोब लोबनो फुरा ओंखारबोबाय आरो मोसाखावरिफ्रा बिदि लोगोफोर जोंजों लोगोसे नायफालांबाय थादो